रायजोनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दिनै आबादारिनि एकाउन्टआव हाबगोन 2,000 रां। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। हादोरनि गासै आबादारिफोरनि एकाउन्टआव हाबगोन 2,000 रां। बे 2,000 रांखौ होगोन मदि सोरखारनिफ्राय। पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि गेजेरजों होनाय जागोन बे 2,000 रांखौ। 22 नं किस्तिनि रांखौ दिनै बेखेवगोन मोनाबिलिनि 5 रिंगायाव। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गुवाहाटीनिफ्राय बेखेवगोन बे 22 नं किस्तिनि रांखौ आरो मोनाबिलिनि 5 रिंगायाव आबादारिनि एकाउन्टआव हाबगोन 2,000 रां। नंगौ, हादोरनि कौटि कौटि आबादारिफोरनि थाखाय मोनसे गेदेर आरो गोजोनथाव खौरां। दिनै कौटि कौटि आबादारिफोरनि एकाउन्टआव हाबगोन सरकारि रां। मोनाबिलिनि 5 बाजिनाय लोगो लोगोनो आबादारिफोरनि एकाउन्टआव हाबगोन मदि सरकारनि रां। प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि गोदान किस्तिनि रांखौ बेखेवगोन हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया। दिनै 9 कौटि 32 लाख आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव 2,000 रां सोगोन मदि सोरखारनिफ्राय। पीएम किसान सम्मान निधिनि 22 नं किस्तिनि रांखौ सोगोन दिनै। गासै 18,640 कौटि रां होनाय जागोन मदि सरकारनिफ्राय। मोनथाम खोन्दोआव 2,000 रां मुलाम्फा मोननो हागोन हादरनि कौटि कौटि आबादारिया गासै 6,000 रां मोननो हागोन। मदि सोरखारनि बे स्किमा आबादारिफोरनि मुलाम्फानि थाखाय pmkisan.gov.in आव थांनानै नोंथाङा गासै आबुं फोरमायथिखौ लानो हागोन। रायजोनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दिनै आबादारिनि एकाउन्टआव हाबगोन 2,000 रां। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। हादोरनि गासै आबादारिफोरनि एकाउन्टआव हाबगोन 2,000 रां। बे 2,000 रांखौ होगोन मदि सोरखारनिफ्राय। पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि गेजेरजों होनाय जागोन बे 2,000 रांखौ। 22 नं किस्तिनि रांखौ दिनै बेखेवगोन मोनाबिलिनि 5 रिंगायाव। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गुवाहाटीनिफ्राय बेखेवगोन बे 22 नं किस्तिनि रांखौ आरो मोनाबिलिनि 5 रिंगायाव आबादारिनि एकाउन्टआव हाबगोन 2,000 रां। नंगौ, हादोरनि कौटि कौटि आबादारिफोरनि थाखाय मोनसे गेदेर आरो गोजोनथाव खौरां। दिनै कौटि कौटि आबादारिफोरनि एकाउन्टआव हाबगोन सरकारि रां। मोनाबिलिनि 5 बाजिनाय लोगो लोगोनो आबादारिफोरनि एकाउन्टआव हाबगोन मदि सरकारनि रां। प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि गोदान किस्तिनि रांखौ बेखेवगोन हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया। दिनै 9 कौटि 32 लाख आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव 2,000 रां सोगोन मदि सोरखारनिफ्राय। पीएम किसान सम्मान निधिनि 22 नं किस्तिनि रांखौ सोगोन दिनै। गासै 18,640 कौटि रां होनाय जागोन मदि सरकारनिफ्राय। मोनथाम खोन्दोआव 2,000 रां मुलाम्फा मोननो हागोन हादरनि कौटि कौटि आबादारिया गासै 6,000 रां मोननो हागोन। मदि सोरखारनि बे स्किमा आबादारिफोरनि मुलाम्फानि थाखाय pmkisan.gov.in आव थांनानै नोंथाङा गासै आबुं फोरमायथिखौ लानो हागोन।